बड'लेण्डनि थाखायसो नोंखौ रायजो राजाफ्रा जिसिबां जोंनि माने रायजो राजाफोर दं बड'लेण्ड होनोबा बयनिबो गोसोआ जावरिखाङो प्रमद बर' जायनि जाहोनाव नोंथांनि टाइमलेस कन्ट्रिबिउसन खालामनायखौ नुनानै सानसे नङा सानसे जोङो कन्टिनिउअसलि बेबायदि मुभमेन्ट खालामबाय थायोब्ला बड'लेण्डखौ जों मोनहैगोन होननानै बयनावबो सिमां दंमोन, बयनावबो एम्बिसन दंमोन, बयनावबो एसपिरेसन दंमोन, बड'लेण्ड मोननायनि सिमां दंमोन। बे सिमांखौ थेर बेथेर खालामनानै दिनै प्रमद बर'आ जोबस्रांहोबाय। रायजो राजानि जोंना जिसिबां जोंनि बर' फिसाफ्रा मुंख्लं जाबाय बड'लेण्डनि थाखाय दावहा नांनानै मा दरखार दंमोन हाग्रा बारियाव थानानै मुभमेन्ट खालामनो, दावहा नांनो मा दरखार दंमोन? माबा मोनसे मोनगोन साननानै दिनै बिसास खालामनानै प्रमद बर' नोंथांनि खिबु खिबु खारफादोंमोन। रायजो राजाया नोंखौ अनसायदोंमोन। परिबर्तन नांगौ, रायजो राजानि उन्नयन नांगौ, हिउज डेभेलपमेन्ट खालामनांगौ। जोङो बयबो इकुवेल मोन्थाय, बयबो समान मोन्थायखौ लानानै बयबो जोङो थांनानै थानांगौ, बयबो जौगानांगौ होननानै बुंदोंमोन। उइ वान्ट परिबर्तन होननानै बुंदोंमोन। दिनै परिबर्तनबो गैया, जेबो गैया। अलमस्ट 2 years रानिं जाबाय, बाट स्टिल देयार इज नो हिउज डेभेलपमेन्ट। जेबो गैया। मा मोनखो? ना न' गंसे होनो हादों, ना साख्रि बाख्रि होनो हाबाय। जुदि नोंथाङा बेखौ कमप्लिट खालामनो हायाब्ला, उइथिन 5 yearsनि गेजेराव जुदि हायाब्ला नोंथाङा आरो गैला। नोंथाङा जुदि कमिटमेन्ट होनायखौ मोजां मथन मावोमोनब्ला, सुक्तिखौ मोजां खालामोमोनब्ला, पिस एकर्डखौ मोजां खालामोमोनब्ला, नोङो दिनै लाइफ टाइमनि थाखाय नोङो BTCनि CEM जानो मोनगौमोन प्रमद बर'। बाट नोंहा दिनै गैला। मानो गैला? साननानै नायदो, रायजो राजाफ्राबो कमेन्ट बक्सआव लिरना हरदो। दिनै प्रमद बर'आ गोथां गोब्राम थगायबाय, इन्दिबिफोरखौबो थगायबाय, सान्थि सुक्ति खालामनानै दिनै मा खालामखो? सोर साबेसेया एपइन्टमेन्ट लेटार मोनखो? सोर साबेसे एक्स इन्दिबिफ्रा दिनै रिहेबिलिटेसन मोनजोबखो? सोर साख्रि मोनखो? इन्दिबियाव थानाय माखासे रोंगौथि गोनां जैगथा गोनां मानसिफोरखौ BTR एकर्डनि दारै, पिस एकर्डनि दारै पेरामिलिटारियाव सोनाय जागोन, सोरखौबा माबा मोनसे साख्रि बाख्रियाव सोनाय जागोन। फोरो साख्रियाव सोनाया फोरो सोर साबेसेखौ सोखो? मानो सासेबो गैया? फुल फ्लेजेड खालामनो हानायनि क्षमता दंनो BTR सुक्तिया। फोरोथो मा जाखो प्रमद बर'? इसिबांबा गिदिर BTR सुक्तिनो सासेबो मानो जेबो साख्रि सोनो हायाखै? दासिमबो मानो टेट क्वालिफाइ जानायखौ मानो जेबो रिक्रुइटमेन्ट होनो हायाखै? मा खालामनो सानखो? दिल्ली मुम्बाइआव दासिमबो मानो खामानि मावनो गोनां जाखो? लाख लाख साख्रि ओंखारनांगौमोन ना? न'खर न'खर साख्रि होनांगौमोन। दिनैसिमबो दिल्ली मुम्बाइआव मानो मावनो गोनां जाखो? BTR एकर्ड जानाय लोगो लोगो, सान्थि सुक्ति जानाय लोगो लोगो साख्रियानो साख्रि एभेलेबेल। मा मावनो माव होननानै बुंदोंमोन ना? फोरो लाजिनांगौ प्रमद बर' नोंथां, नोंहा आरो गैला। 000